dong. Abo na kin tiniho asigor edisi village bo otina pamna. Jeng dabak su thanai 5 bochor sigang jin bubagar leadership bo jeng jin dol khaimani ode Tripura motha jeng tangai khaikya omo sudu ekra asini dol timiya o jin dol nasi mungkha jin Tripura sarok asuk bochor thungai tongmani orai porai ni tongmani jin Tripura sarok jin hauro jengtini kematnai tongmani o jagai phiojana bagise jino dol khadam dakhute buksong tai 1 থেকে 2 মাস jin ADC election finai এবছর जों सिउ अ इलेक्शन बो जिन Tripura मथा जिन बुबागार लिडारशिप बो जों क्लाइ जुदो खपाइ फिनाय अबेलको सन्देह को ताखौ बखौ जंगाइसे बेयाव जिन आसि मुंता मुंनाय थानाय ADC इलेक्शन जिनियो सितो जे बुरपान माने आबनसे जंदे गोबां के अरो जे नेक्स्ट जे बाजानाय जों बन खप्लाय के माराव नाय हायसि जिन आसि मुंगाबो दंनाय ताबो जों इलेक्शन गोबां मान दल फैनाय BJP खाइनि रक फुमुबार खाइनि रक जै मन्त्रि बिकास संगाय बरक जै बिपिन संगाय बरक फाइनाय हायसि बरताम साफायनाय रां नादि रि नादि हाय नादि तेवारा आरां 5000 रां 10000 बाय जों मोमोथांजां दाखुते बुकसं आरां 5000 बाय जों सारा जीवन थांनाया तेव जिन बुबाग्रा जे नाय दङो जे नायसिगि दङो आबो जिन Tripura साराव फियंनानै एकमात्र फियंगै बानाय जिन Tripura साराव बुबाग्रा सार के माय हाय दाखुते बुकसं बुइति जको कुदर सापनो जिन Tripura हास्तेव जिन Tripura साराव फियंगै बानाय एकमात्र लिडार दंगे आबो जिन हानि बुबाग्रा आबो रगिनो जोंते जोंबो जों सालो जिन बुबाग्रा लगे मारनाय जोंते क्राक मांनाय दाखुते बुकसं जों थांजा नो जो थांजान मारि जोंते क्राक मा खायनाय नरम नङै दङ साइमानो जों Tripura साराव जोंथ गोबां दाबिसानि दङ जोंथ रमान स्क्रिप्ट सानि दङ बेयाव स्वयं जोंनि Tripura रायजोनि चिफ मिनिस्टार दङ जों रिया दङ रमान स्क्रिप्ट अरन सिजागै दङ Tripura सारावनो साबा हामजाया BJP रबो CPM दल हायनो CPM दल रबो Tripura साराव तलत त्रामां जों सेस करि गातावते बुकसं आबन्ते BJP नासि मुंबाबो कानियाम जे थांनाय अ बिकास संगाय बरक बिपिन संगाय बरक कट सायो चिर महाराज कुतुगो चिर महाराज जिम्बुमा जिला अस्पताल कुतुगो बट्टाई कुतो बम बिगे पार्टी बिजु कुमार बर बुनि बसुनि बरक बाय रिमोट बर रिमोट यो जागो रां लाख यो जागो थाइ कुतुगो नि महाराज को नै जों खाना होइजे जिन बर ते मिने करे जिन मै खाइ दङो पिएम दलबो Tripura सानो तलत त्रामां जों सेस करि गातावते बुकसं आबन्ते BJP नासि मुंबाबो कानियाम जे थांनाय अ बिकास संगाय बरक बिपिन संगाय बरक कट सायो चिर महाराज कुतुगो चिर महाराज जिम्बुमा जिला अस्पताल कुतुगो बट्टाई कुतो बम बिगे पार्टी बिजु कुमार बर बुनि बसुनि बरक बाय रिमोट बर रिमोट यो जागो रां लाख यो जागो थाइ कुतुगो नि महाराज को नै जों खाना होइजे